Hello everyone, welcome back my another blog. लोगोफोर फिन खेबसे आंनि नैबे फिसा मोनसे ब्लग चेनेलावहाय बयखौ बरायग्रोनानै लानाय जाबाय। स' लोगोफोर गोबां दिननि उनावब्लाबो आङो दिनै फिन खेबसे आंनि बे चेनेलावहाय आङो फैफिनबावनाय जादों। मानो होननानै बुङोब्ला आङो बे साननैसोआव बेबायदि भिडिअ लानानै फैनाय जायाखै लोगोफोर। आं गोबां बिजि थ' बिनि थाखायनो ना। आरो आङो दिनै फिन खेबसे फैफिनबाय। बे साननैसोआवहाय माने गोबांथार ना थ' इउटुबाव भिडिअ रिट्सफोरखौ डाउन सोलिनायखौ नुनो मोन्दों लोगोफोर। मा जादों दा बेखौ बुंनो हालिया। नै दा माने वाइटि स्टुडिअ स' बेवहाय माने एसे मा फैनायखौ नुदों आरो ना एर' बोरलाखार बायदिबो नङा सारिक'निया ना स्कुयार बायदि थ' बेवहाय मोनसे बेबायदि एर' फैदों आरो ना थ' बेखौ नुनो मोन्दों आरो नुनानै गोसोखौ माने बिराद डाउट मोनबाय थादों लोगोफोर मानो बेबायदि माने बेवहाय ओरै सारिक'निया माबाया ओंखारनानै दङ ना थ' एर'आ बेखौ एसे कनफिउस जाबाय थादों आरो लोगोफोर मानो बेबायदि ओंखारखो थ' आङो माने बिराद गिनायबो मोनलाय लांदोंमोन माने मा जाखो बिदि आरोना थ' निस्सय बियो मा जादों जोङो सलुसनखौ मिथिखाबाय माने बेवहाय इउटुबानो खिन्थानानै होखादोंना वाइटि स्टुडिअ'आनो बेवहाय सिङाव माने बेबायदि मेसेजखौ हरखादों थ' निस्सय बियो माने सार्भारनिनो प्रब्लेम जानांगौ बियो वार्किं डेज ना थ' खामानि सोलिगासिनो दङ थ' साननैसोनि उनाव फिउ डेज साननैसोनि उनावहाय बियो माने जानांगौ आरो ना थ' बेबायदि माने भिउसफोरा जुदि डाउन जायोब्ला ना थ' भिडिअ सिडिअ बायदिसिना बेबायदि बानायनो एसे बानाय मोनो आरो लोगोफोर थ' जियानो हक बेबायदि आपडेट्सफोरा फैयोब्ला बांद्राय मोजां मोना गोसोफोरखौ ना थ' आङो दा दंफैयो नैबे फिसा मोनसे आंनि फार्मथिंहाय आङो दिनै एसे दिन्थिनो लादों बेखौबो माने बायला जिला जाजोब्बाय आरो ना उफाय गैला नै एकदम माने बायलांजोब्बाय थ' बेवहाय अमा समा बेबायदि लाखिनोबो सानदोंमोन नाथाय मा खालामनो ना थ' हाजोबासै आरो बेबायदि समस्या थानायनि थाखाय थ' बानायजोबनो हायासै आरो क्लियार जायासै थ' थेवबो आङो सेस्था खालामदोंमोन जायाखै आरोना दाबो आङो दिन्थिलांगोन लोगोफोर नायलांबाय थायोब्लानो जाबाय आंनिया माने अमाया बिथिंसो थायो नै बिराद बरिया उन्दुगासिनो आरोना नै गुदु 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 नो बिराद बरिया नै उन्दुगासिनो दङ बिथिं आदार आरो बेबायदि गिदिर गैया आरोना मासेल'सो दङ बिथिंजाय मासे दङ आरोना थ' देराखै लोगोफोर आरो बिथिंजाय सब माने बायला जिला जानानै दं आरोना थ' बेबायदि गोजौआवहाय होनो हायाखै बिराद प्रब्लेम जानानै दं नै दा बारहुंखा बोथोर अखाना थ' थिंफोरा माने बेबायदि दङ आरो लागायनो हायाखै गोजौआवहाय बेखिनियानो आं माने बेवहाय अमा बेबायदि फिसिनो सानदोंमोन आरोना थ' गेजेर गेजेर बिराद प्रब्लेम फैयो बेमार आरो थैद्लाबायनाय ना थ' बिनि थाखायनो एसे प्रब्लेम मोनो आरो लोगोफोर मा अखायाबो माने एकदम बिराद लागायलायबाय नै ज्राव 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 फैलायबाय अखाया माने नांगौ समाव हायाना थ' नै दा नाङै समाव माने बांद्राय जाबाय आरो साननैसोनि उनाव हाब्लाबो जायोमोन माने आंनि थाखायब्ला थ' जेन' हक लोगोफोर आङो दा नैबे फार्मावहाय दंफैयो आपडेट्सआ बेखिनियानोमोन आरोना आङो आपडेट्स बायदियैनो लाना फैनाय जाबाय मा जादोंमोन माने इउटुबावहाय बेबायदि कनफिउस जाबाय थादोंमोन आरो बेलेग बिखेक बेबायदि जेबो गैया निस्सय बियो सार्भारनिनो प्रब्लेम जानांगौ लोगोफोर थाबैनो बियो सलुसन जानो थांगासिनो दङ आरो आङो बेसो माने बे साननैसोआ बेबायदि भिडिअ सिडिअ लाबोनो हायियाव गोसोआ एसे डाउन जानानै दङ माने भिडिअबो बानायनो गोसो गैला आङो माने एकदम बाहेरायावसो थांनायनि माने प्लेनिं खालामगासिनो दं एसे माने जेबो गैलाना बेवहाय माने थाबाय थायोब्ला मा जाबावनो ना थ' आसामनि माने इण्डियानि बाहेरायावनो आरोना आसामाव माने थाबाय थानो बेबायदि गोसो गैला थ' मा जाबावनो
बेयाव थाबाय थायोब्ला माने लाइफआ बेकार जेबो गैया माने साकरिबो गैया बाकरिबो गैया जेबो गैया ना क्वालिफिकेसन गैया बेबायदि फरायनाय डिग्री गैया थ' मा मोननो सानफ्रामबो हालौनानै आरो बेसेबां दिन थाबाय थानो ना हालौनानैबो जाबाय थानो हाया थ' बेखायनो आङो दा माने एसे एकदम ओरै माबाथिंसो थांनो सानदों आरो ना इउरपथिंसो स' आङो बेवहाय एसे माने वार्कारबाबो एसे बेस्थ' जानानै थाहैनो सानबाय आरो थ' गोसो गैला लाइफआव माने स्ट्रागोल खालामबाबो जोंनि बेवहाय ना थ' गोबां खस्थ' खालामबाबो सेटिसफाइड नङा थोजासे नङा आरो बहुद खम सेलारियाव खामानि मावनो हायाना थ' गोबां खस्थ'आ बांसिन जायो थ' बिनि थाखायनो दा बाहेरायाव थांनानै एसे खस्थ' लाबोना 2 बोसोर बा 1 बोसोर मावनो हायोब्लाबो गोबांथार खामानि जायो थ' बिनि थाखायनो आङो बांद्राय माने बेबायदि भिडिअ सिडिअ बानायबाय थानोबो गोसो गैला आरो ना लोगोफोर थ' आङो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो एन्ड खालामनोसै लोगोफोर आङो दा नैबे फार्मावहाय भिडिअखौ शुट खालामनाय जादों थ' उनथिंजाय नैबेबायदि जेन' हक लोगोफोर आङो आंनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय आरो आङो बाहेरायाव थांनाय जायोब्ला थ' आपडेट्सखौ लाबोगोन आङो दा अलरेडि माने प्लेनिं जाजोबखाबाय आरो ना थ' फाइनालि आङो थांगोन ओरै इउरप साइडआव थांनायनि माथा मारिदों आरो ना जार्मानि इटालि ना थ' बे साइडजोंहाय थ' जेन' हक लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो आङो एन्ड खालामनोसै बांद्राय गोलाव खालामला उनावहाय आङो बेबायदि जुदि भिडिअफोर लाबोयोब्ला आङो बेबायदिनो आपल'ड होगोन थ' आरो नुनो मोनगोन नोंथांमोना स' फैबाय थानाय दिनफ्रावहाय मा जायो नायनोसै थ' आङो बिराद बिजि थानायनि थाखायनो भिडिअखौ लाबोनो एसे बानायबो मोनबाय माने बिदि भिडिअ बेसेबां बानायबाय थानो ना थ' भिउस गैया आरो बेबायदि ना थ' डाउन जायो आर्निं जेबो गैयाब्ला आरो गोबांथार खस्थ' खालामनो गोनां जायोना मेहनत खालामनांगौ जायो टाइमबो मोना थ' जेन' हक लोगोफोर बेबायदिनोसै आरो जिबनाहाय ना प्राइभेट जबफोर मावनानै जेबो खामानि जाया दानि जुगावहाय ओरैबायदि बुस्थुनि दाम अरखि जोंब्लावलांजोबनाय ना थ' जेबो लाब गैया आरो भबिसत गैयाना थ' भबिसत गैयि खामानिखौ दिनैनि दिनावहाय मावनानै जेबो लाब गैया लोगोफोर स' बेखायनो आङो दिनैनि भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामबाय थाला आरो बुंलांबाय थायोब्लाबो लावलांबाय थायो लोगोफोर जेन' हक आङो बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो एन्ड खालामनोसै बाय